बिबाराव दै होआखैना बिबारानो थैज्रबलायनानै दंजोबो बे न'खरनि मानसिफोरा रावबो सासेबो उदाय मारा गैमारा जानायावल' बोथिथाम फुङाव बोथिसे सानजौफुआव बोथिसे हराव बोथिसे नायै बेदरै नांगौ खामानिफोरखौबा नायै मावनो रोङा रावबो रोङा बिहामजोफोराबो उदाय रोङा जागौ उन्दुगौ हनै गामिनि बिहामजोफोरा मालाय एसेबां फुङाव फ्रात फ्रुट मावै दाङै न'खरनि खामानिखौ फोजोबजोबनानै दुब्लियाव सानसे माइ हाहैयो बेफोरसो बिहामजो दा आंनि बिहामजोआ सिखारनायावबो महारानि बायदि सिखारगोन गोसो बायदि हुवाजों उन्दु अहाबासो सिखारखायो मालायफोरनि बिहाव बिखुनजोआ फुंनि 7 बाजियावनो सा मोनलोङोनो जोंनिया मोनलोंगोना बिदि बोथिथाम सोना लागोन बिबुआव फान्दाराव दुब्ला उन्दुना थाबाय थागोन बहा मोदोमफ्रा सोरोदनो जागौ उन्दुगौ मोदोमफ्रानो लाजाला मैदेर फिसा बायदि जाजोबलायलांबाय उदैफ्राव मेजेम जाजोबजाबासो साल्ला फुंफ्रावबो दे फ्रात फ्रुट सिखारनानै दाउफोरनो आदार होस्रांनो दाउ खि गारस्रांनो सिथ्लाफोरखौ सिबस्रांनो साफा खालामनांगौ फुंफोराव गैया बिब्रांखौसो हिंसाबाय थायोना बिखुनजोखौसो हिंसाबाय थायोथाय गावसो मिथिगौ आरो आंनि फिसालायाबो फिसाला आरो गला जाबाय बे हिनजावजों गला जाबाय हिनजावनि सिङावसो थाग्रा जाबाय मानसियानो आंनि फिसालायानो थिगमोनबा बिहामजा बेबायदि जानो हानाय नङामोन फिसालायानो गाज्रि आंनि आयै माथो जाखो माखौथो गाबज्रिख्रावबाय थाखो नुवाखै नामा आयै फैदो फुंनि जलपाना रेडि जाबाय जमा जाहैदोनि मिजिङाबो गावनि खामानियाव थांनो हांखुर जाबाय फैदो आयै थाब जानानै मिजिंखौ बिदाय हरनोसै समा बेसेबां जाखो आंथ' टाइम नायाखै आयै 8टासो जाबायदां टाइमखौबा मानो नांगौ जाखो आइनो ना आयाबो बहाबा थांनो नागिरदों नामा आयै फुंनि जलपाना फुंनि 7 बाजियावनो जानो नांगौ दाथ' 8 बाजिलायलांबाय मालाय गामिनि बिहामजोफोरा नायथां फुंनि 4टा बाजियावनो सिखारै फ्रामै मावै दाङै जाहोयै लोंहोयै दा 8 बाजियावहाय दुब्लि बारियावसो ओंखारलाङो नोंहा दासो बिहामजो मानसियानो इसेबां लेट नामा मावनाय दांनाय सिखारनायावहाय आयै मालायनि खोथाखौ लानानै मालायनि न'खरखौ लानानै मानो न'खराव असान्ति खालामनो नागिरो जायफोरा खेथि बाथि गायदों बिसोरथ' आरो समजों लोगोसे खारखानो नांगोन ना आयै बेबायदिथ' जोंहाथ' खामानि गैया दुब्लि बारियाव माइ हाहैनो एबा माबा मोनसे गिदिर खामानिथ' गैया जोंहा आयै गासैबोथ' न'आव ओरैनोसो थानाय जाखायो खालि मिजिङाल'सो खामानियाव थाङो आरो बेबोथ' मालाय गावनि सम बायदिसो थाङो ना आयै फुंनि 8 बाजिल'सो जादों दा माथो जादों फुंनि जानाय लोंनायाथ' 8 बाजियावसो ओरैनोबाबो जाखायोना आयै जोंहाबो जुदि गायनाय फुनाय थायोमोनबालाय आंबो बिदिनो जागौमोन आरो फुङावनो सिखारै फ्रामै मावै दाङै दुब्लि बारियाव थांगौमोन दाथ' जोंहा बेबायदि गोनांथियानो गैयाना आयै मालायनि बिहामजोफोरखौ लानानै आंखौ मानो रुजुबाय थायो नों आयै मावनाय दांनायनि खोथा बुंनायखायनो मालायजों रुजुनायसो मोनबाय नामा नोंलाय बेखौनो हुवानो लागाय होलायदोलाय आयै आंनियाव बेबायदि सर' गैया आङो न'खराव मा जादों मा थादों हुवानो लागाय होनो एबा हुवानो एरै होग्रा आं बेबायदि नङा आयै आंखौ बेबायदि दासान गाबोननिफ्राय नोंबो थांदो माइ हानो थांदो मालाय स्रां बिहामजोफोरा जमा थाङो नोंहालाय थांनो लुबैया नामा ना हानोसो रोङो आयै मानो रोङा जानो नाथाय आंखौ खि थुनहरगोन बे मिजिङा आयै मानो थुनहरा जानांगौ नोंनि गोसोआ थिगबालाय नों मावग्रा बिहामजोब्लालाय नोंखौलाय सोर हमथानानै लाखिनो हागोन दे हौवानि सिगाङाव आं माइ हानो रोङा आखाइ बौवो गोसोम जाजोब्बाय सिं सादों आखाइ सादों आं हाला मेंदों बेफोरबायदि खुदिथिबाय थाबालाय आरो सोर हौवाया थुनहरगोन रावबो थुनहरखानाय नङाना आरो दाथ' गोदान हिनजाव नोंखौलाय थोनखानाय नङा नोंसो दाद जानांगोन आयै न'खरनि खरस पाति गासैखौबोथ' आजोंनो खालामखायोना आरो थोजासेथ' जोंहा जानो लोंनो दंखायो आयै जेबोथ' अभाब जायाखै आं थांलायाबाबो जागोनथ' आयै हौवानि मावनायखौल' आसा खालामनानै हिनजावफोरा आराम थानोसै होमब्ला हौवाफ्राल' सैमा अमाफोर बायदि सान्दुं अखा सानसे खामायनानै लाबोबाय थाथोंसै ना माथो हौवानि फारसे अननाय गैया एसेबो जागोन दे आयै आं बुजिदों नों आंखौ माने हाजिरा मावहैजानानै न'खर सोलिजानो लुबैदों आं थांगोन नाथाय नोंनि नोंसालाया आंखौ बादा होयोब्ला नों नोंनि नोंसालाखौ बुजायनानै दोन आं जेबो बुङा फैदो आयै मिजिङा नेनानै दं जानांगौ जाहैदोनिसै दाउखा ओइ दाउखा न'आव दङना गैया दाउखा डार्लिं मानसियालाय दंना गैया जाखो न'आव दाउखा ओइ दाउखा डार्लिं दाउखायाथ' बिबाजै सासे दं होनना बुंदोंमोनलै
बिबाजैयालाय दंना गैया जाखो आरो बे बुरैफोरा माने बिखुनजो जागोनफोरा दंना गैया दाउखा दाउखा बे दाउखायालाय बहाबा हारासो नागिरलांबाय ना माथो खबर गैला एसेबां गाबज्रिबाय थाबाय आं दहायनिफ्राय बहाथो थाङामोन दाउखा गोसोम मा गावनि गोसो थोनायनि न'आव फैनाया माबा जायो नामा दाउखा नों बुंदोंमोन ना बाजै गोदान लाबोबाय होननानै बेनिखायनो बाजै गोदाननि ओंखाम संनाय जानो फैदोंब्रा आङो जिरायनोबो होला नामा आखल दंना गैयाब्रा नोंहालाय दाउखा हुवा फैदों हुवा जिरायनो होदो माखौ गलिलि नायबाय थाखो दाउखा नों बाजैया लिंहरदोब्रा नोंनि बाजैखौ नायनोसै सिगांग्रो आइखौ लोगो हमग्रो बाजैखौ उनावसो लोगो हम नङाब्ला जाहानि बाजैया आदानो बायदिसिना खोथा लागाय आंखौ रायहोगोन आइखौ बुंग्रोखानांगोन आङो बाजैखौहाय साबधान आदानो खोन्थानो होनाङा होननानै बुंग्रोखानांगोन आङो नै माथो गोमथा फिसाबो दंफैयो माला फैनानै दंफैयो आयै नालाय गोमथाया माबायदि खबर गैया दबर गैया अकस्मात न'आव हाबफैनानै दाउखा गाबज्रिफैबाय थादों दे जेबो नङा बेरायनो फैदों आरो बे ओमफ्राय दाउखा आइ साहा दैफोरलाय होनो रोंदोंना रोङाखै गैया आयै आं बाजैखौहाय थिनहैनि आयै बाजैखौ नोङो एसे बुंनानै हो आदानो खोन्थानाङा होननानैहाय मा थिक बेजोंहाय बायदिसिना हुवानो लागाय जोंखौ रायहोनोबो हागौ आयै दे नों सिन्था खालामनो नाङा आं दङ थां साहा दैफोर जगार खालामै थां बाबुहालाय गुजुनाय जादोंना माथो फिसाजोजों लाइन मारिनो फैदों आं बिमायासो लाइन मारिनो नागिरदों आंजों हा बाबु गोजौआव नायगोदावनानैलाय माखौथो सानबाय थाखो अ नङा मादै ओहो जेबो सानाखैथ' हा बाबुआलाय माखौथो गुजुबाय थाखो गुजुनायसो जाबाय बायदोंना माथो नङा माने नङा माने जाबाय थाखो नङा गोदोनायाव एम्फौ हाबनाय बायदि मोनदों आं थांबाय थानोसै नामाथाय आयु हाबाब मानिथो दानो थांनो जाखो र' फिसाजोआ साहा दै लायनो थांदोंना नांलादांलै साहा दै आं दानिसो रेस्टुरेन्टाव लोंनानै फैखादों मालाबा फैबा लोंसिगोन दे आं थांनोसै मादै हामाहाय फिसा नोंलाय आंनि बिजामादै जानो गोनांखाना माखौथो लाजिदों बेबोथ' नोंनिनो न'ना दिनैसो गिबि खेब फैदों नों दिनै ओंखाम जानानैसो थांथारनांगोन साहा दै लायनो थांनायालाय माथो एसे गोबाव जाखो बाबु जिरायथ' दे माने बुरिया आंखौ बिजामादैनि फसायखाबाय आयु फुंनिफ्रायनो हारसिं मावजोबनाङो बिबोनां सासे दङ गैया आसा खालामनो हाया जेबो मावखायानो खमसे खम फुङाव सिथ्ला हारि थुरसि लथाफोरखौ सुनानै होनो हायो ओंखाम ओंख्रिखौथ' र' आंनो संखायो मालाय बिमायानो मावनो होआदां आरो आंलाय माथो बुंनो मालाय बिमायानो बानस' लाखायो गासै खोथा बाथ्रा मावनाय दांनाय थाथों दे सिख्ला मानसि जोंबो गोदो सिख्ला समाव न'आव उदां बिमा बिफानि सायाव आलो जानो लुबैयो आरो बेलाय गथ' मानसि आं गोदो जेरै न'आव आराम थायो जायो लोङोमोन बेबो मालाय बिदिनो दायो जादों थादों आरो बिदा दं बिबाजै दं बिमा दं माखौथो सिन्ता दाउखा आगै नै आगै दाउखा नों आंखौहाय मानो बेबायदि नाम खारियो आं नोंनि बाजैसोथ' बाजै होननानै लिंना जाबाय आं दिनै नोंजों एसेबां लिपसा मारिनो फैयाखै दे साहा कापसे फुदुंलाय दाउखा आगै साहा कापसेल'सो दा नोंसो लोंगोन आगै देना नों दिनै सानसेखौ फुदुंनानै लोंदो आगै आं दिनै खर' गिदिंनाय मोनदों फुंनिफ्रायनो दिनै जानाय लोंनाय फारसेनिफ्राय आंनो मावजोब्बायना आरो नै जाखांनाय लोंखांनाय बासनफोरखौ दासो सुखांदों आं आगै आं नोंखौ सासे कापसे फुदुंनो होदों नोंनि फुंनिफ्राय मावनायनि लिस्ट बियाखै आङो आं लोंनो नङा आलासि फैदों आलासिनोसो साहा फुदुंनो होदों आं नोंखौ आगै सोर आलासि फैदों बहानि आंलाय मिथियानो माथो सोर फैदों फैया बेफोरखौ खबर लानो नोंहा जेबो गोनांथि गैया दे आं नोंखौ बुंदों साहा कापसे फुदुं
साल'सो फुदुंनो होदों दा सा खापसे फुदुंनो होनायावनो एसेबां कुइसन दे आगै आं साखौ फुदुंनानै होगोन नाथाय सोर आं सोंदोंसोमोन दा मानोथो एसेबां बिदि बुंनांगौ जागोन दे आगै आं साखौ फुदुंनोसै ओमफ्राय नै खोनासं आलासिया दिनै जोंनावनो ओंखाम जालांगोन ओंखाम संफा ओंखामबो जालांबावगोन औ ओंखाम जालांगोन आगै आलासियालाय गोजाननि ना खाथिनि सेंग्रा ना सिख्ला आयु सा खापसे फुदुंनो होनायावनो एसेबां कुइसन आरो ओंखाम संनो होनायावबो सेंग्रा सिख्ला बोराय बुरै नांजोबलायगौ नोंनो मोजां संखा आलासि जागोन दिनै हा सबायजों दाउजों सं फान्थाव भाजि ओमफ्रायनो आइया दहाय एम्फौ लाथा लाबोनाय दङ ना बे एम्फौ लाथाखौहाय मैथा फिथाइजोंहाय भाजि एव दे आयु दाउखा एसेबां बुरजा आइटेम आं दिनै खर' सादों खर' गिदिंनाय मोन्दों बेनिखायनो आं दिनै आलु बाथोनफोरजोंनो ओंखाम जानोसो सानदोंमोन आगै नोंहा सानफ्रोमबो कमप्लेनानो जोबा मोनबैसो कमप्लेन खिन्थिगोन नोङो दिनै आंनि आलासि फैदों नालाय आंनि लोगो फैदों नालाय बा नोंहा संना जानो आथिं आखायानो बायसिगोन नामा नोंनि आलासिफोर फैबाथ' माथो नोङो हांसो बुथारलायनानै जाहोनो नागिरो नोंनि आलासिफोर फैबाथाय माथो नोङो हांसो बुथारलायनानै जाहोनो नागिरो दिनै आंनि लोगो फैदों दिनै आंनि लोगोनो नोंनि दाउला खासिखौ बुथारनानै जाहो आगै आं दाउला दाउखौ बुथारा आंहा एसेबां सिमां लानानै बे दाउला दाउखौ फिसिनानै दोनबाय थादों आं बुथारा आगै बेखौ आं दिनै खर' मोजां नङा आगै बेलेग दिनफोराव आं मोजाङै सङै खुरै जाहोसिगोन दे दिनै नोंनिया लोगोखासो नालाय नोंनो नोंनि आखाइजों सङै खुरै जाहोदो दे आगै आयै नायलाय दौरिया साबो फुदुङाखै दाबो ओमफ्रायनो आं बुंदों जोंहा आलासिया दिनै ओंखाम जालांगोन होननानै आयै ओंखामबो संनो नागिराखै खर' गिदिंदों होननानै थगायदों आयु बेबायदिसो नामा मानसि सासेनो ओंखाम ओंख्रि संनो जाहोनो हाला नामा माबायदिथो बिहामजो आयै आं संनानै जाहोआ होननानै बुङाखै आं दिनै खर'खौ एसे गिदिंनाय मोन्दों बेनिखायनोसो बुंदोंमोन आङो आगै दाउखाखौ आरो दाउखानिनो लोगोबालाय दाउखायानो दिनै सानसे गावनि लोगोनो संनानै जाहोथोंसै आयै नामा दहाय फुङावसो मोजांथारमोन माथो नोंलाय दायो आलासि सासेनो ओंखाम ओंख्रि संना जाहोनांगौ होननायखायनो बेमारानो बालायबाय अबेनिफ्रायथो बेमार बाना फैनायखो बहा ओंखारलाङामोन आयै आरो नायना आं बुंदों हा सबायजों दाउजों सं होननानै गावनि दाउखौबो बुथारानो आयौ आंनि जावायसो जागोननो दाउ मासे बुथारना जाहोनायाबो माबा लस जागोन नामा जावायसो माने सोरनि जावायसो नों मिथिनो लुबैदों बिदिब्ला आलासिया सोर बेयावनो नांथाबनानै दंबाय थायो नङासै बेयो जाबाय गोमथा आंनि बयफ्रेन्ड आंनि जानो गोनां हौवा आयै गोमथाया दिनैसो जोंहानि न'आव गिबि खेब फैदों बे समावनो नायना बेहासो माबायदि एसेबां हिंसा आयै आंथ' गोमथाया बेनि आखाइनि ओंखाम जानो होननानैसो फैदोंमोन नुबाय नायै बेयो माबायदि आखलनि हिनजाव आं मिथिया आयै गोमथाया दिनै जानो ओंखाम जानासो थांनो मोनगोन नों मा खालामा मिथिया आङो दे खर' गिदिंनायाथ' सानसे थायाना मुलि गरसे जाना होबानोथ' हामो दा आयै बिदिब्ला बियो दाउखानि गोसो थोनाय बयफ्रेन्डसो आयै गामिनि मानसिफोरा मिथियोब्ला गाज्रि होननानै बुंगोनथ' सिख्ला समाव बेबायदि गोसो थोलायनाया थांलाय फैलाय सोलिलायोब्ला रावबो मोजां होना आयै आरो बिदाया मिथियोबाथ' होखाथारगोन बेखौहाय ओइ खोनासं बे जोंनि न'खरनि खोथाखौ गामिनि मानसिफोरखौ लानानै रुजुदेरनो नाङा मिथिगौ ना आयै आं माबा गाज्रि होनदों नामा आंथ' गाज्रि खोथा बुङाखै जोंहा दाउखानि इयुन भबिष्यतनि मोजांनि थाखायसो बुंदों आङो बा आंनि फिसानि इयुन भबिष्यतनि मोजां गाज्रिखौ सायख'नो एबा नायनो आं दं नोंहा बेनि सायाव जेबो मोन्थाय गैया नों एसेबां माथा मारिनो नाङा दे बेफोरखौ जि माथा मारिनांगौ आं माथा मारिगोन नों खालि सङै खुरैल' जाहो नोंनि दाउला दाउआ मासे बुथार आंनि बुंनाया जेब्लायबो गाज्रिल' जायोबालाय दे आंलाय माथो बुंनो नाथाय सानसे गाबनाङाबानो जाबाय दा बेल'सो खोथाया आरो खोनासं बाबा मिजिङा बेफोर खोथाखौ मिथिया बाबा मिजिङा आरो मिथिनायबो नङा मिथिगोन नों खोन्थायोब्लासो एगाव दुइ बारानि सायाव बारा एरे खोन्थानानै दाहो खबरदार मिजिङा जुदि बे खोथाखौ मिथिनानै बिनानावखौ रायोब्ला आखाइ होयोब्ला आंबो नोंखौ नागारा आयै मिजिंनि मिथिनायखौलाय मानोथो एसेबां सिंगासिखो
बे न'खरनि बिजामादैयानो जाखागोनब्लालाय मिजिङाबोथ' बे न'खरनिनो मानसि आरो बिनानावनि मोजां गाज्रि बिनानावनि हौवा जागोनखौ जुदि बिदाया मिथियाब्ला माबोरै जानांगौ आयै बांद्राय जाबाय नोंनि बुंनायफोरा मिथिनांगौ आंनि खुगानिफ्राय आं मिथिहोगोन नों दा मिथिहो जल्दि संनो ओंखाम ओंख्रिफ्रा हेलौ मिजिं नोंनि खामानिफोरखौ ज्राब ज्रुब दोननानै नों न'आव दानो फै मिजिं आं बुंदों नों मानो सोंबाय दाथासै नों न'आव थाबैनो ओंखारबोदोल' आंहा जोबोद खर' गिदिंदों औ खर' गिदिंदों होननानै आं उन्दुना थानो मोनगोनलाय आलासि फैदों आलासिनो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनांगौनो आं खर' गिदिंनायाव आं हानाय नङा दिनै हारसिं गोख्रै फै आंजों मावफानो मिजिं एसेबां खर' गिदिंदों खर' सादों मोदोमफोरखौनो लोरबां मोनदों देहासु गैयाबाबो माथो दसे समबो बिसनायाव गोग्लैनोनो मोनला बिबोनांनि बिखुनजोनि बुंनाय रावफोरा गोरबो बिखायाव हाबजोब्बाय आंनि ओइ मिजिं नों गोख्रै फैदो नों फैदो जल्दि बे न'खरनि आङो रुवाथिसो जाबाय बे न'खरनि बिहामजो नङा आङो बिहामजोनि जेबो गुनखौनो दोनजाया आङो मिजिं हाबा जानानै जोबोद पस्थायबाय आङो जोबोद गाबनो गोनां जाबाय आङो मिजिं दिनैनि बे समाव आंनि देहाखौ जुदि न'खरनि सोरबा सासेया बुजियोमोनब्लाबो नाथाय आंनि देहाखौ रावबो सासेबो बुजिनो नाजाया मानो गासैबो आंखौ फावथिना खालामदोंसो बुंजोबो मिजिं बे न'खराव नोंनि अनगा आंनि दुखु दाहा आंनि गांनाय उखैनाय बुजिग्रा रावबो गैया नोंल'सो आंखौ बुजियो मिजिं नों गाबनाङा होनबाबोलाय माथो जानो मिजिं आंनि गोरबो बिखाया साजोब्बाय गोरबो बिखाया मेंग्लिजोब्बाय आंनि आं गाबनो ओंखारदों आंखौ गाबनो हो नों हारसिं आंखौ गाबनाङा बुंनानै मा जानो नों जेरै आंखौ बुजिनानै आंनि दुखुखौ मिथिनानै आंखौ नों गाबनो माना खालामदों बेबायदिनो जुदि बे न'खरनि मानसि आरो गुबुनफोराबो आंखौ बुजियोमोनब्लासो औ दे गोख्रैनो फै आरो खोनासं न'आव फैनानै नोङो रावखौबो जेबो दाबुं सिरि नोङो फै दलद थाफै मावफाफैल' मा जाखो आगै ददे मा जाखोखौसो नुदों बहाथो नोंखौ साहा फुदुंना लाबोनो होनाया एसेबां गोसो गाज्रि नोङो आंजों एसेबां चेलेन्ज लादों नोङो लांगासिनो आगै लांगासिनो फुदुंनानै लांनोसै आरो ओंखाम ओंख्रिबो संनोसै दे आङो थौ आगैथ' नों जिरायहैथ' आलासिजों लांबाव साहा फुदुंनानै लांबाव नोंनि नोमखानो लोंहोहै फुदुंनानै मा जाखो आगै मानो बिदि बुंखो गैला थांबाय आलासिया थांबाय नोंनि साहा फुदुंनाय नोंनि अनलाजों दाउजों संनाय ओंखाम ओंख्रि खेब्रे जानानै थांबाय हैखांदो नोंनि नोमखानो हैखांदो नोङो साहा फुदुंनानै ओंखाम ओंख्रि संनानै जाहोहैदो आगै मा आलासिया थांबाय आलासिया थांमारबाय आरो गुन्थुं जबाय आंनि दिनै गुन्थुं जबाय गुन्थुङानो जबाय आंनि लासिंसिं बिजामादैया दिनै न'आव सेथि खेबनि फैदोंमोन जाया लोङा बेबायदि थांनांबाय माबायदि बिहामजो नोङो माबायदि बिहामजो आयु गावखौनो हिन्जाव गोदान बायदि मोननानै लाबावखो ना माखो नोङो न' सिंनिफ्रायनो ओंखारनो रोङा साहा कापसे फुदुंना लोंहो हरासै ओंखाम बोथिसे संना जाहो हरासै आयै फैथों आंनि फिसालायाल' फैग्रोथों हाबा जानायनि बान्थाया बेनो मोनबाय आङो हाबा जानायनि बान्थाखौ